नास'निफ्राय हामबाय नामा दुनियाके बयबो देखाय खांनायनि उनाव माबायदि जायो नायना ला दिनै मानसिफ्रा बे जाबाय मुरेखेम गेलेग्रा फोथारनि नुथाय खेला दायो जोब्बाय मैनाफाराजों गगामुख स्पर्ट्स एकाडेमिजों फाइनाल गेममोन आरो बियो जोब्बाय दायो बेखौ लामाय जोंनि गारि ओरैबायदि मानसि बिल्डिंफोर माने दंमोन मानसिफ्रा आंबो नै दायो नुबाय दा माबायदि नुदों नङा होमबा मोजां नाङो माने जों फैदों साथाम साब्रैजोंहाय जायखिजाया खेलखौ नायना मोजां मोनबाय गगामुख स्पर्ट्स एकाडेमिया गरनैयाव देरहाबाय ओमफ्राय मैनाफाराया 0 नायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय गाबोनथ' गेप्स ओमफ्राय आरो फाइनाला जाहैबाय जियादलनिजों ओमफ्राय जाहैबाय गगामुख स्पर्ट्स एकाडेमि